मोनसे टाइमावनो अनलाइन फैनाय, मोनसे टाइमावनो अफलाइन जानाय। नोंबो आंनि खोथा मानिनाय, आंबो नोंनि खोथा मानिनाय। जोबोद मोजां मोनोमोन आं। मेसेज खालामखांना सासेया गुबुन सासेनि टाइपिंखौ नायबाय थानाय। मेसेज खालामै खालामै भिडिअ कल खालामना रायज्लायनाय। जोबोद मोजां मोनोमोन आं। नाथाय मा खालामनो, लासै लासैनो गासैबो उन सिगां जालांजोब्बाय। वाट्सएपआव ना फार्स्टआवनो लासिना बन्द जालांबाय, बिनि उनाव ब्लुटिकआबो जोबलांबाय, बिनि उनाव बिनि डिपिआबो रिमुभ जाबाय आरो बिनि उनावथ' आंनि बाथ्राखौनो इगनर खालामबाय। आंनि मेसेजखौ खालि नायनानैल' दोनबाय आरो बिनि उनाव आंखौ ब्लक खालामथारबाय। आरो दिनै बिनि लाइफआव सोरबा गोदान गुबुनसो हाबफैबाय, जायनि लाइफआव बिनि लासिना लोगोसे दं, जायजों लोगोसे भिडिअ कल रायज्लायनाय दासिमबो दं, जाय बिनि खोथाखौ दासिमबो मानियो। आं आसा खालामो थारैनो बिसोर सानैया खुसियाव थागोन।